नैबे दावहारु ब्रिजनि मुंख्लं खाम्फा लुनानै दोननायखौ जिसिबि लानानै सिफायनाय जाबाय। दा बिनि सायाव एक्स भलन्टियार फर्सफ्रा मा सिन्था खालामदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दं। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला बाजारनि एसे साहाथिंजाय दावखोबोनानै मोनसे दावहारु ब्रिज दं। बे दावहारु ब्रिजआव दंफैयो। ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला गोदो आबसु आन्दलननि समाव बेबायदिनो गोबांथार बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय समाव बे दावहारु ब्रिजआवहाय जिउ गोमानो गोनां जादोंमोन। ओमफ्राय दा बिथांमोननिनो बेवहाय मोनसे मुंख्लं खाम्फा गिदिर लुनानै दोननाय जादोंमोन। ओमफ्राय दा बे मुंख्लं खाम्फाखौ जिथुनाखि सापागुरिनिफ्राय लानानै मालिबिटासिम फैबाय थानाय आसामाला दा बियो गेजेरजों हाबनानै दा बे मुंख्लं खाम्फाखौ जावखुनो गोनां जासिगोन। ओमफ्राय दा बेजों लोगोसे बे मुंख्लं खाम्फाखौ लुफिनगोन ना एबा मा बेबस्था खालामनाय जायो आङो बेखौ गासैखौबो नोंथांमोननो डिटेल्स भिडिअ लानानै फैगासिनो दङ। दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो बिथांमोना जोबजासे नायलांनो हागोन। अब्लानो बे मुंख्लं खाम्फानि सोमोन्दै गुवारै नोंथांमोना निस्सय मिथिफिनगोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नोंथांमोना नायलांनो हागोन। ये आसामाला रोड प्रोजेक्ट के अंडर में आपका जो 7 मेमोरियल स्तंभ है वो आ रहा है, जो कि सेंटर में गिरता है, रोड सेंटर में गिर रहा है। तो इसको गवर्नमेंट के थ्रू एक्चुअली इसको डेवलपमेंट करने के लिए दूसरा जगह और अमाउंट भी इन्होंने सेंक्शन किया है। तो उसके अगेंस्ट में हम लोग इनको ये अभी डिसमेंटलिंग करने के लिए हम लोग जा रहे हैं। तो डिसमेंटलिंग करने से पहले हम सभी से अनुरोध करते हैं कि सभी कोई हमको इसको मतलब परमिशन दे दे ये करने के लिए। दायो आङो निसिमानि एक्स भलन्टियार फर्सनि मानगोनां एडभाइजार सार दं। आङो बिनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि जिथुनाखि बे मुंख्लं खाम्फाखौ सिफायजानाय जाबाय। दा बिनि सायाव सारमोना गोदानै लुफिनो बा माबा मोनसेफोर सिन्था सरजा खालामदों नामा? सारा बेखौ गुवारै मिथिहरनो थाखाय सारनिसिम खावलायनाय थाबाय। गिबियावनो इउटुबार सनक मुसाहारि बिथांखौ हामबाय होनदों। आंजों लोगोसे दङ चिरां डिस्ट्रिक्टनि एक्स भलन्टियार फर्सनि आफादगिरि बनगुरु बिथां, लोगोआव दङ मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि बिरेन हाज'वारि बिदा गेदेर दङ, आरो निसिमा एक्स भलन्टियार फर्सनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो मावफारिया आरो मुंख्लं न'खरनि बिथांमोनाबो दिनैनि बे फुंनि बेलायावहाय जोंजों लोगोसे बे हाबाफारियाव दंफैयो। दा मोनसे समाव जोंहा मोनसे थांखि, बे थांखिया दङमोन लिभ एन्ड लाइफ, थां आरो थांनानै थानो हो, खौसेब्ला देरहागोन, गावस्राब्ला जोबस्रांगोन। बे मथ'आ जोंनियाव दासिमबो दङ। बे हिसाबैनो मोनसे समाव निसिमा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों मोनसे नैबे थाइसबिल होननाय जायगायाव मोनसे सरकारनि रौनियाफोरजों बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायाव जोङो मोनसे समाव दावहा नांनायाव बे जायगायावहाय खेबसेयैनो द'सा दावहारु बिथांमोना जिउ गोमानानै जादोंमोन। दा बिथांमोननि नामखौ जोङो बे दावहारु थाइसबिल दावहारु ब्रिजआव अराय समनि थाखाय लाखिनो थाखाय मोनसे सरकारनि अनसुंथाइनि गेजेरजों जों मोनसे मुंख्लं खाम्फा गायसनना लानो हादोंमोन। नाथाय फैयै फैनानै दिनै मोनसे सरकारनि अनसुंथाइनि गेजेरजों आसाम माला प्रजेक्ट सापागुरि मालिबिटा भाया ससिपुर होननाय मोनसे गिदिरथार सरकारनि अनसुंथाइनि गेजेरजों बे मुंख्लं खाम्फाया लामानि फिनफै गेजेरजोंनो गोग्लैदों। दा बेखौ दिनैनि गेजेरजों जोङो बिलुप्त खालामनो थांबाय। दा बेयाव सरकारनि अनसुंथाइनि गेजेरजों बे मुंख्लं खाम्फाखौ जों सिफाय खालामगोन। बे हिसाबै जों दिनै बेहाय परबर्ती समाव रायजो राजाखौ लानानै, दल संगठनखौ लानानै, नार्सास फेमिलिफोरखौ लानानै साबसिन हामसिनै मुंख्लं खाम्फाखौ गायसननो थाखाय जों थाग थियारि जानो थांगासिनो दङ। बेखायनो बयबो जोंनि निसिमानि गार्जेनफोर, दल संगठन बेवहाय मार्टियार्स हिसाबै मान सन्मान दोननानै मार्टियार्स मुंख्लं खाम्फाखौ जोङो मोनसे मोजां डिजाइन खालामनानै लुफुंनो थाखाय जों थांगासिनो दं। आरो बेजों लोगोसे माखासेफ्रा सोंलु दिखांदों बेवहाय जिथुनाखि बेवहाय मुंख्लं जानाय बिथांमोननि नामखौहाय माने रोखायै लिरफुंजोबनानै होआखै होननानै माखासेफ्रा सोंलु दिखांदों। दा बिनि सायावहाय सारमोना मा बेबस्था लागोन? दा बेवहाय मोनसे समाव गावजों गाव गोरोन्थि बुजिलायनाय दंमोन। नाथाय बे जिनिसा दिनैहाय फैयै मोनसे समाव सावरायनायनि गेजेरजों बे गोरोन्थि सालायनाया जोबनो नागिरदों। जायखिजाया अबस्थायाव थामानो निसिमानि बै समनि दावहायाव जायफोर मुंख्लं जादों बिथांनि नामखौ जोङो रायजो राजा दल संगठन सावरायलायनानै बिथांमोननि नामखौ दोनजाथावथाव दंब्ला जों दोननो थियारि। दा गोजोननाय थाबाय बेखिनिखौहाय रायजो राजानिसिम मेसेज हरनायनि थाखाय। थेंक इउ आदा। थेंक इउ।
दायो बेखौहाय एरफुबाय आरो नायनानै लादो। बिथांमोननि न'खरनि गार्जेनफोराबो दंफैखायो। दा बेजों लोगोसे बेखौहाय माने गुबुनावहाय बोथ्रोदनाय जासिगोन, बेलेग लुहैसिगोन आरो बै साइडजों। ओमफ्राय दा बेखौहाय माने सिफायनाय जासिगोन आरो